हेलो लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो नोंसोरो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै मिउजिक भिडिअनि सायाव नैबे भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंथांमोननो फार्स्टआवनो बेखौनो खोन्थागोरगोन आं दाख्लैबावै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन बै भिडिअआनो जाबाय जोंहा दुलुर दालारमोन बेखौ आं आपल'ड खालामदोंमोन बेयाव गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों आंनो बे कमेन्ट्सफोरखौ लानानै आरो माखासे एक्सट्रा कमेन्ट्स खालामबावदों गुबुन भिडिअनि सायाव बिनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं दाख्लैबावै बुंदोंमोन दुलुर दालार संखौ जोंहा सानै साथाम सिंगारफ्रा जोंहा रेकर्डिं खालामगासिनो दंमोन बेखौ आं नोंथांमोननो क्लिप होदोंमोन सोरनिया साबसिन जायो नोंथांमोना बेयाव कमेन्ट्स खालामनो हागोन होननानै बुंदोंमोन बिनिफ्राय गोबां मानसियानो बेयाव जोंहा माखासे जायखौ साबसिन मोनदों बै सिंगारनि सायाव गोबां लाइक खालामदों आरो कमेन्ट्स खालामदों दा नोंथांमोननो आं बेखौनो बुंगोन जोंहा दुलुर दालाराथ' अलरेडि मोनसे सिगाङावनो ओंखारखाबाय आरो बिनि उनाव मेब्ला सिखारिनि प्रडाक्शनाव मोनसे मिउजिक भिडिअ फैनो नागिरगासिनो दं बे दुलुर दालार सङानो बेखौबो आङो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै होखाबाय दै बिनिफ्राय जोंहा दा मोननै मिउजिक भिडिअ बे मोननै मिउजिक भिडिअनि मेथाइयाबो एखे बायदि जानानै दङ नोंथांमोना बिनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों आं नोंथांमोननो कमेन्ट्सखौ मोनसे बेयाव होनानै होबाय नोंथांमोननि स्क्रिनाव नोंथांमोना नायबानो जाबाय दा आं नोंथांमोननो बिनि सायावनो रिजायनानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय दा जोंहा बे भिडिअआ मा नोंथांमोननो खोन्थानि हेडलाइनखौ मोनसेया जाबाय हेडलाइना बिनि टाइटेला जाबाय फैलै आगै आरो मोनसेनिया आइथिं खरा बेखौ माने गोबां मानसियानो सेम बायदि मोनदों आरोना आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानि मेथाइआथ' जोंहा फैसा गारनानैसो बानायो नालाय जों दामनाय देनाय माखासे मेथाइफोरखौबो मिउजिकफोरखौबो जोङो बासिनो हाया नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंथांमोननो बेयाव क्लिप होलांगोन नोंथांमोना एखे मोनदों ना मादों बिनि उनाव आं लास्टआव नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंथांमोना बेयाव लाइक खालामनो हागोन बबे साबसिन नोंथांमोननि थाखाय बबे नोंथांमोननिया लाइक होथावथाव नोंथांमोना बेयाव लाइक होनो हागोन आं नोंसोरनो फारसेनिफ्राय होलांगोन माने आइथिं खरा आरो मोनसेया जाबाय फैलै आगै मिउजिक भिडिअनि टाइटेला बे आरोना जोंहा अलरेडि बेयो आपल'ड जालांखाबाय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंसोरनो फारसेनिफ्राय खोन्थानि आरो जायफ्रा नोंथांमोना दिनैसो फार्स्ट टाइम चेनेलाव नोंथांमोना लाइक खालामनो हागोन बेफोरबायदिनो नोंथांमोना मोजां माखासे आपडेट मोनबाय थानो थाखाय आं माने कमेन्ट्सखौ माने पिकआप खालामदों दे कमेन्ट्सखौ लानानैसो आङो नैबे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो होलांनोसै फैलै आगै थांनोबोला फुलै आगै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव फैलै आगै थांनोबोला फुलै आगै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव फैलै आगै थांनोबोला हिमालय हाजोआव फैलै आगै थांनोबोला हिमालय हाजोआव गोदै गोदै नारें जागोन नामलां बाजाराव गोदै गोदै नारें जागोन नामलां बाजाराव फैलै आगै थांनोबोला हिमालय हाजोआव फैलै आगै थांनोबोला हिमालय हाजोआव नोंसोरो भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै बे मोननै आइथिं खरा आरो मोनसेया जाबाय फैलै आगै बे मोननै मिउजिक भिडिअनि सायाव आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै जोंहा बे मोननै मिउजिक भिडिअनि मेथाइआ सङा जोंहा एखे बायदियानो दै जोंहा मोजाङै रिजायनानै नायोब्ला नोंथांमोना सेम नुगोन बिनि दामनाय देनायाल' एसे आलादा दामनायफ्राल' एसे आलादा मिउजिकआल' एसे आलादा बिनिफ्राय खननायफ्राबो एसे आलादा बिनिफ्राय सिंगाराबो आलादा नाथाय बिनि मिनिंफोरखौ नोंथांमोना मोजाङै हमना नायोब्ला एखेयानो मोनगोन दै नाथाय एसेल' माने एक्सट्रा जादों नाथाय मिनिंफ्रा एखेयानो नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै नायोब्ला मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना फुल नायोब्ला नोंथांमोना मोजाङै मिथिगोन दै आं माने सेम बायदिखौनो मोनदों आरो गोबां मानसियानो कमेन्ट्स खालामदों एखेयानो होननानै नाथाय माने बांद्राय मोजाङै हमस्लाबनो हायाबा सेम बायदिखौनो मोननाय नङा नाथाय एसे आलादा मोनो आरोना दामनाय देनायजों आरो सिंगाराबो आलादा जाबाय नालाय नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरोना जायफ्रा सेम मोनदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो सोरनिखौ साबसिन मोनदों आइथिं खराखौ साबसिन मोनदोंना नोंथांमोना
फैलै आगैखौ साबसिन मोन्दों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। नाथाय आङो सेम बायदिखौनो मोन्दों दै मिनिंफोरखौ माने एसे आलादा माने दानस्लायनानै होजोबदों आरोना। बेयाव मेथाइ खननाय माखासे जोंहा मेथाइनि पइन्ट्सफोरा बेयाव माने एसे दानस्लाय होजोबदों नाथाय मोजाङै बुजिना नायोब्ला एखे बायदियानो आरो। थिग बेबायदिनो दुलुर दालारनि बायदिनो जादों एसे आलादा जाजोबदों। नाथाय बेखौ आं बासिनो थाङा मेथाइफ्रा गासैबो मोजाङानो गोजा माने फैसा गारनानैसो बानायनाय नालाय मेथाइ मिउजिक भिडिअफ्रा बिनि थाखायनो आं गासैखौबो लाइक होयो। नोंथांमोनासो माने आंनाव कमेन्ट्स खालामदों सेम नंगौना नङा बेखौबो आपडेट हो जों खोनासंनो लुगैदों होननायखाय आं नोंथांमोननो बेयाव खोन्थानानै होबाय। आंनि थाखाय बियो सेमानो नाथाय मोनसेया एसे बोराय लाइनाव थाङो मोनसेया एसे माबायाव थाङो आरो दामनायफ्रा एसे खरा जायो। नोंथांमोनाबो एसे नायनानै नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो ना अबे साबसिन आरो नोंथांमोना सेम मोनगोन ना मोनाखै नोंसोरो बेयाव कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय। सेम मोन्दोंबा सेम मोन्दों आरो बबे साबसिन नोंथांमोना लाइक कमेन्ट्स दाख्लै जेरैबायदि जोंहा दुलुर दालाराव माबायदि कमेन्ट्स फैदोंमोन बेफोरबायदि कमेन्ट्सफोर नोंथांमोना लिरनानै हरबानो जाबाय। अब्लानो गासिबो नायग्राफ्रा पाब्लिकफ्रा डाइरेक्ट हमनानै मोनगोन आरो। अके लोगोफोर दिनै भिडिअ बेनो नोंथांमोननो बेफोरबायदिनो आपडेट आङो सानफ्रामबो लाबोबाय थागोन नोंथांमोना बेफोरबायदि नुलांबाय थागोन आंनि चेनेलाव। अके लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै।